खबाव बेखौनो बुङो नामा गले दुलुर दालार खाथुमनाय मासे मोजां समायना, दुलुर दालार खाथुमनाय मासे मोजां समायना। आगै नोंनि खानाय फिथरा बेखौनो बुङो नामा कलेज कपा? आगै बेखौनो बुङो नामा कलेज कपा? सिरा सिरा बाता सिरा आदानि लंपेना मा लंपेन आदा थांफा फैफा सिरा। बेयो आंनिनो चेनेल मेब्ला सिखारि प्रडाक्सन। बोसोरसे जाबायमोन आङो मिउजिक भिडिअ नेंगारिया। एबार नै बयबो नेंगारनायखाय आंबो माने गोसो जानानै फेस्ला फक बैसागो देमसि बेखौ आङो शुटिं लाबाय दं। मेथाइखौ आं गावनो आरो सिमि बसुमतारी रोजाबदों। फावखौ खालामदों जोंनि बर'नि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर मेन्देला आरो हिर'इनाव भायगश्री, लोगो सापर्टिं एक्टर एक्ट्रिस दङ रंजालि ब्रह्म, सनिया बर' आरो बिपुल बर' आरो लाइथुन नार्जारि आरो दामग्रा बिथांमोन दङ, मोसाग्रा बिथांफोर साइडआव। दा बिथांमोननि हेफाजाबजों आंनि बे फक देमसिया मोजां महर मोनगोन होननानै आं आसा खालामदों। आं बेखौ नैबे सानथामसोनि उनाव आङो रिलिज होनो सानदों। एडिटिंनि एसे खामानि थागोन। बे फकआ गोदो 31 बोसोरनि सिगांनो आं उन्दैनिफ्राय मोसाबोनो मोननाय, गावनो बैसागोआव रोजाब रोजाब। दा बेखौ जोंनि जायगायाव आलादायै रोजाबो, खायसे जायगायाव आलादा आलादा जायो, आलादा आलादा जायो। आं जोंनि जायगायारि याव सोलिनाय मेथाइखौ लानानैनो बानायदों। मोजां जागोन होननानै आं सानदों। दा रायजोआ अनसायोब्ला जोंनि चेनेला ग्र' जागोन। ग्र' जायोबा जोंबो इनकारेज मोनो आरो इयुनाव जोङो बानायनायनि सुबिदाखौ मोनो। बेखायनो रायजोफोरखौ अनसायगोन होननानै आं आसा खालामबाय आरो बयखौबो गोदान बोसोर फैबाय थानायनि आङो गोरबो गोसोनि साबायखर जासिहरग्रोबाय। गोजोन्थों।